बे भिडिअखौ नुबायना लोगोफोर बे भिडिअआ जाहैबाय ओरैबायदि आरोना जेने सिस्टेमा जेनेबा बिजामादै आरो बिखुनजोनि हाबा होनना बुंनांगोन आरोना ओरैबायदि सिस्टेमनि दा घटनाखौ मोजां मिथिया जोंबो मोजां मिथिया बे भिडिअखौ जेनेबा फेसबुकआव माबायाव ससियेल मिडियायाव मोन्दों बेनिखाय होनाय जाबाय स' ओरैबायदि सिस्टेमनि जेनेबा घटनाया बे जाय दा जिथु हाबा जाबाय थादों हाबा लादों बिनि फिसाजोखौ आगोलाव बि माने गोसोथोदोंमोन आरोना बे सिख्लाया माने बिनि फिसाजोआ माने गुबुनजों खारबाय बिनिखाय माने फिसाजोखौ मोनैनि माने माबाखौनो बिखुनजोखौनो हाबा खालामबाय आरोना बे बिमाखौनो हाबा खालामबाय आरो सि बेसे लास्टावना खोथा आरोना सानबाथाय माने एकदमबारे बोरैबा नाखाङो आरोना मा मोखांजों लाखो बियो आसुरित मोनबाय आङो लोगोफोर नोंसोरबो भिडिअखौ नायबासो बुजि मोनगोन से बे सेंग्रा सिख्लायावना बे माने सिख्लाया मोनदिया आरो नागिरनानै ना बेखौनो हाबा खालामनो थि बिराद गोदोर लाजिनाय मोनबाय आं गावखौनो नङा होमबा लाजिथावना आरोना मा जाना खांनाय बेखौ जेनेबा लासिं माने बिमाखौ मोननि फिसाजोखौ मोननि बिमाखौ हाबा खालामनाय मान सनमान सेस खालामगोन बिसोरो मा खालामना बिसोरखौ माने होखारहरनांगौ जोंनि बर' हारिनिफ्राय मिथिबायना बिराद लेथ्रा बिसोरो लाजिनाय मोनबाय स' भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम आरो बेसेबां शेयार खालामना हो लोगोफोर जाहाथे बेबायदि जाथाय खननै खनथाम माने जाबाय थानाङा आरो खनले बेबायदि जाहोनाङा आरोना स' भिडिअखौ बेसेबां शेयार खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल